साहित्य एकाडेमि बान्थाखौ आङो 2010 मायथाइयाव मोनदों आरो आं जाय लेखायाव मोनदोंमोन बिजाबाव मोनदोंमोन बे चित्रकुटनिफ्राय माउन्ट आबु होननाय 1996आव आं लिरदोंमोन बेखौ ट्रेभेलग राजस्थाननि सायाव लिरनाय दा बे लेखायाव आं मोनदोंमोन। बे लेखानि सायाव मोननाय आंहा मोनसे गोजोनथाव रादाबा बेनोमोन जे बे समाव साहित्य एकाडेमि निउ दिल्लीया गोदानै बान्था मोननै सोरजिदोंमोन। मोनसे जाबाय चिलड्रेन बाल साहित्य पुरस्कार आरो गुबुन मोनसेया जाबाय इयुथनिमोन। दा बे फार्स्ट टाइम थाखाय जे भारतबर्षआव साहित्य एकाडेमिया बे बान्थाखौ होबाय बेखौ मोननो थाखाय आंहा मोनसे जोबोद गोजोननाय फैदोंमोन। बे खोथाखौ बेनि थाखाय आं मोजां मोनो मानोना फार्स्ट टाइम बिथांमोना होजेननाय बोसोरावनो आं मोनदोंमोन। बे आंनि थाखाय मोनसे मोजां खाफाल होनना आं सानदोंमोन। आरो गुबुन फारसे आं थुनलाइयाव 1975 मायथाइनिफ्राय ओंखारदों जालायस्रि मुंनि गांसे मेगाजिन बेखौ सुजुगिरि जानानै दा हिसाबाव जुदि नायोब्ला 35 बोसोरनि उनाव आंनि थुनलाइ सोरजियाव आं जाय बान्था मोनदों बे आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रामोन आरो बेखौ लाना आं गोजोननाय मोनो। गावनि गुबै सोरजिफ्रा आंहा दिनैसिमबो बारा नङा 10 बिदि जाहैदों आरो बिनि गेजेराव गांसेल' रायथाइ बिजाब दङ आंहा बे गोदानथार दाजाब दानख' जिउनि सानरें होननाय। दा माखासेया सल'मा दङ गांनै, सुंद' सल' बिजाब दङ गांनै, मेथाइनि बिजाब दं गांसे, खन्थाइनि बिजाब गांसे दङ आरो माखासेया जाबाय गुबैयैनो आंनि बे दावबायनाय सल' सल लिरनाय बिजाब। थुनलाइनि बेलायाव गोदोर गोदोर लिरगिरि भारतबर्षनि गेदेमाफोरजों लोगो मोनलायनाय सिगांसिन थासारिखौ आं जायखालि बान्था लायनो थांदों आं बेखौनो बुंनांगोन। मानोना बैखालि जों गासैबो मोजां मोजां लिरगिरि दङमोन। सारा भारतबर्षनि सा 24 बायदि रावाव साहित्य एकाडेमिजों गनायजानाय थिरल' गनायजानाय रावफोरनि गेजेराव जों बिथांमोनखौ मोननो हाना सिनायलायनाय जोंहा मोनसे खाबु जादोंमोन। आरो गोजोनथाव बाथ्रामोन बेनो जे जों साफ्रोमबो माने मोनसे समनि बेंखनाव 10 मिनिटनि बारा नङा बे 10 मिनिटनि गेजेराव गावबा गाव बिबुंथि लाखिनो गोनां जादोंमोन। दा आंनि बिबुंथिखौ आं हिन्दीयाव लाखिदोंमोन मानोना आं गाव हिन्दी फोरोंगिरि आरो हिन्दीया आंनि थाखाय आं जोबोद मोजां मोनो रावखौ बेखायनो आं हिन्दीयाव बुंदोंमोन। दा बिनि उनाव साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि उनाव साहित्य एकाडेमिया सारा भारतबर्षआव बायदिसिना लिरगिरिफोरखौ लानानै बिदि गावबा गाव लिरनायफोरनि सायाव फोसावलायनाय बिजिरलायनाय बेबायदि खालामो। दा बेयाव आं खनथामानो जादों नर्थ इस्ट भारतबर्ष, बेनिफ्राय बेखौ मा होनगोन साउदार्न भारतबर्ष, खोला भारत आरो सा सानजा भारत। जों सा सानजा भारतनि मोनब्रै राव बर', असमिया, नेपालि, बेनिफ्राय मणिपुरि आरो बेनिफ्राय खोलानि जाय मोनब्रै मेन गाहाय गाहाय राव दङ तामिल, तेलेगु, मालायालाम, कन्नड़। दा बिथांमोना आं खनसे नङा खननै नङा खनथाम गानो मोनदों। 2012आव मोनदों, 2014आव मोनदों, 2016आव मोनदों। खननै मोनदों आं बेंगालर आरो बेनिफ्राय खनसे मोनदों पन्डिचेरि केलकातायाव बिदि मोनदों। बेनिफ्राय सोनाब भारताव मोनदोंमोन आं खननै, नाथाय खननैबो आंहा खननै नङा खनथाम मोनदोंमोन आं खनसे कारिलाव खनसे मोनदोंमोन, बेनिफ्राय जलन्धराव खनसे मोनदों आरो बेनिफ्राय आगराव खनसे मोनदोंमोन। नाथाय बे समाव आंहा आंनि बे बिजिनि बायदिसिना नोरजिया थानायाव थांनो मोनासै। बिनि अनगायैबो जोंनि बेयाव नर्थ इस्टआव गुवाहाटियाव खननैसो आं बिदि मोनदों। दा बेयाव जोंहा ओरैबायदि मोजां मोनो जे मोनफ्रोमबो मानसि बिथां लिरगिरिफोरनि लिरनायफोरनि टेकनिक स्टाइलफोरा एसे आलादा आलादा बेखौ जों मिथिलायनो मोनो। आरो बेयाव नुनो मोनो जे साफ्रोमबो लिरगिरिया गावबा गाव हारिनि हारिमुनि थुनलाइनि जाथिनि गावबा गावखौ मोजां मोनना लिरो। दा बे मोनसे जोंबो सोलोंना फैदों जे जोंनि हारिखौ जों मोजां मोननांगौ, रावखौ मोजां मोननांगौ, थुनलाइखौ मोजां मोननांगौ। बे खोथाफोरखौ सानस्रिबोला जोंहा बै जाय नेसनेल लेभेलनि जोङो राइटार्स मिट होनना बुङो बिथांमोना
दिल्लीयावबो खनसे मोनदों आं। दिल्लीयाव मोननाया ओरैबायदि जायो बे साहित्य एकाडेमिया 56 इयार्स जानाय बोसोराव बिथांमोना 12 सान बेबायदि खालामदों दिल्लीयाव। आं हेला खन्थाइयाव मोनदोंमोन। दा बेयाव बेनो मोनसे जोबोद गिदिर खोथाया जे भारतबर्सनि गेदेर गेदेर लिरगिरि इभेन माने गियानपिट मोननाय बिथांमोनखौ जों लोगो मोनो, बिथांमोनजों जना सावरायो, शेयार खालामलायो आरो गावबा गाव खन्थाइखौ सावरायनाय लोगो लोगोनो नै बिथाङा बर'निफ्राय ओरैबायदि मोनसे खन्थाइ लिरदों, बेखौ ओरैबायदि मोजां मोनदों, नेसनेल लेभेलनि फैदों, बे मोजां खोथा। बेबायदि उरियानि फैदों, बांलानि फैदों। दा बेफोर खोथाखौ गोसोखांब्ला माने जोबोद मोजां मोनो आरो बेफोरबायदियाव बाहागो लानो मोना गावखौनो नंगौ आंबो सासे लिरगिरि, आंहाबो बिथांमोननि गेजेराव आंबो जायगा मोननो हायो माथो, बेबायदि मोनसे जोंहा अनुभब मोन्दांथि फैयो। साहित्य एकाडेमिया जेनेरेलि बिनि हेड अफिसआ दिल्लीयाव, बिनि जाय थाखा फैसानि बेखौ भारत सरकारा सामलायो, नाथाय बेयो मोनसे उदां मोनसे बडि दङ, बे उदां बडिया बेखौ सामलायो। साहित्य एकाडेमिनि बान्था जाय बे बान्थाखौ बिथांमोना थांनाय 15 बोसोरसो सिगांनिफ्राय मोनसे बिथांमोना मोनसे पलिसि लादों जे बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो दिल्लीयाव होआलासिनो भारतबर्सनि खना खनला जायगा जायगा इभेन जोंनि गुवाहाटि आरो मालाबा बे इम्फलावबो सम्भब होयो, नङाबा गुवाहाटियावनो होयो, बेबायदि होदोंमोन। नाथाय आंहा खाफाला ओरैबायदि मोजां जाहैबाय, आं बे बान्थाखौ आं दिल्लीयाव मोनदों। दिल्लीयाव मोनदों। दिल्लीयाव जाय साहित्य एकाडेमि मेइन कमप्लेक्स दङ बिथांमोना, साहित्य एकाडेमि मेइन कमप्लेक्सआव बेयाव बिथांमोननि बायदिसिना लाइब्रेरि थागोन, अफिस थागोन, अनेक थागोन आरो बिनिफ्राय बिथांमोना बे अडिट'रियाम थागोन। नाथाय बान्थाखौ बिथांमोना ओरैबायदि मोनसे जायगायाव जाबाय, बे अपेन थियेटार होननाय मोनसे जायगा दं बिथांमोना, माने दंफां सिङाव माने बल खेलाफ्राव नायनो हानाय बायदि गेलारि सिन्थाय उनथिं दङ। बे एकदम नेचारेल थासारियाव बेयाव होदोंमोन आरो आंनो होदोंमोन बै समाव साहित्य एकाडेमिनि प्रेसिडेन्ट रुंसारि प्रफेसार सुनिल गंग'पाध्याय। सुनिल गंग'पाध्याय होनना बुंब्ला सारा केलकातानि मानसिफ्रा ओरैबायदि मोजां मोनो बिथांखौ, ओरैबायदि गोजौ थाखोनि लिरगिरि। बिथाङाबो फरेन इउनिभारसिटियाव प्रफेसार जाना फैनाय ओरैबायदि सासे सिनियर मानसि, साहित्य एकाडेमिनि बान्थाथ' मोनदों, गुबुन बान्था बिथाङा मोनदों। मथथे सुनिल गंग'पाध्याय होनना बुंबा बांलायाव सुनिल गंग'पाध्याय होनो, बिनिफ्राय बिसोरो चेटार्जि होनो खोमा इंलिसाव, जायखिजाया माने सुनिल गंग'पाध्याय बिराद सासे केलकातानि गोदो रायथाइ थुनलाइगिरि, बिथांनि आखाइखौ आं लादों। बे मोनसे आंनि सौभाग्य जादोंमोन। आंनिफ्राय ओरैबायदि मोनसे घटना जाबाय, आंहा साहित्य एकाडेमि बान्था लाना फैनाय उनाव आं खासिबारि बेंकआव मानोबा थांदोंमोन। थांब्ला बे खालि मेनेजारा आंखौ सिनाखि खालामना होबाय जे केलकातानि सासे जोंहा अडिटर फैदों, जोंनि अडिट खालामबाय थादों, बिथाङाखौ सिनाखि खालामना साहा लोंलांबाय। जेब्लाना आंखौ मिथिबाय आं साहित्य एकाडेमि बान्था मोनदों होनना, बेनिफ्राय मोनाबिलियाव नोंथांनाव आं थांनानै जाबाय। आंनियाव मोनाबिलियाव फैबाय, रायज्लायबाय। जेब्लानाखि साहित्य एकाडेमि बान्थाखौ आङो सुनिल गंग'पाध्यायनिफ्राय आजावदों होनना मिथिबाय, लोगो लोगो केलकातायाव फन खालामना गावनि बिसिखौ बुंबाय, आं दा ओरैबायदि मानसिनि न'आव जना साहा लोंदों जाय बिथाङानाखि जोंनि सुनिल गंग'पाध्यायनि आखाइनिफ्राय बान्था जाबाय। बे आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खोथामोन। बिथांमोना बङालि मानसिफोरा गावसोरनि थुनलाइगिरिखौ एसेबां गोजौआव दोनो, एसेबां मोजां मोनो। आं सानो जे जोंनि बर' सासे मानसिया जुदि केलकातायाव बेबायदि बर'निफ्राय बान्था मोनोबा हयथ' बिदि एसे साननाय नङा। दा बिथाङा ओरैबायदि गावखौनो गौरब अनुभब खालामदों जे आं नोंथांखौ लोगो मोनना नोंथांजों फट' लाफानानै जोबोद गौरब अनुभब खालामदों, मानोना नोंथाङा सुनिल गंग'पाध्यायनिफ्राय साहित्य एकाडेमि बान्था आजावदों। गथ' आं दा जे साननैसो माने दानब्रैनि एसे खम दङ साख्रिया आंहा, दा बेखायनो जोंनि जाय साख्रि फोरोंगिरिबाबो जों एडमिनिस्ट्रेसन लाइनाव फैनांगौ जाबाय। बेखौनो 9टानि सिगां सहैनांगोन। फ्राय 8:45 आं सानफ्रोमबो सहैनांगौ आरो बेनिफ्राय 3:30 खिन्थु आं न'आव फैफिननांगौ आरो इयुन थांखि बेखिनियाव बिराद बिजि थायो। दा बिनि बाहेरै जोंहा जों गोदोनिफ्राय जिथु बायबांला लिरबोबाय थाग्रा, दा बिनि गेजेरावबो जों लिरनायखौ लाखिलांबाय थायो। दा आं सानदों बे साख्रि जोबनायावनो आंनि लिरनाया एसे बारा जाहैगोन।
एसे बांगोन माने लिरनानैनो दिनफोरखौ आं थाङोगोन बिदि खालामदों दिनैबो सासे जोबोद गोजाम सासे लिरगिरि आंनि खाथियाव फैदोंमोन बिपिन ब्रह्म होननाय बिथांखौ आं ओजों पासकाव बागानफ्राव थाबानो खोनादों सिजु लाइसिनि एडिटरमोन 75आव हेलांबो जालायस्रिनि एडिटरमोन दा उनावहालागै जोंहा जोबोद लोगो जाहैबाय दिनै बिथाङा आंनि खाथियाव फैदों बिथांनो माबा मोनसे लिरनो हानांगौ बिथाङा जोबोद मोजां मोनलांदों दा बेबायदि जोंहा समफोरा हयथ' बारलांगोन आं बेबायदि बारलांगोन होननानै आं सानदों जुदि देहाया थिगै थायोब्ला इसोरा जुदि देहाखौ थिग लाखियोबा लिरनायजोंनो आं समफोरखौ थाङो लाइमोन थुनलाइगिरि आथिखालनि जायखौ बुंदों जों एनटिआर बर' लाइमोन थुनलाइगिरिखौ जुदि बुङोब्ला बिथांमोननि कनफारेन्स मोनसेयाव आं थानायनि खाबु मोनबाय सेमोन अक्ट'बराव नुबाय बिथांमोना जोबोद मोजां जोबोद एक्टिभ माने सोब सम्भब बिथांमोननि बैसोआव लाइमोनाव जों जाय खोथाखौ सानाखैमोन बिथांमोना दिनै सानदों आरो सोरजिदों माने खोब बासा बासा आं बयनिबो मुंखौ बुंनो लुबैयाखै नाथाय ओरैबायदि सानैसो जोबोद गोजौ थाखोनि मोजां रोखोमै लिरगिरि ओंखारबोदों लाइमोन थाखोनि लिरगिरिफोरा दा बिथांमोनाबो सानसे समाव मिसुर जागोन आरो मोजां जाबावगोन आरो बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो जोंहा आशीर्बाद थागोन जे थुनलाइनि फोथारखौ जाय लिरगिरि बिथांमोना लिरनानै सोरजिगोन गुबुनाथ' लिरा बर' थुनलाइनि सोरजिखौ बर' मानसिफोरा लिरनांगोन आरो बर' मानसिफोरा लिरबा बैसो जानायाथ' लिरबा जाहैलिया बे लाइमोननिफ्राय उननिफ्राय लिरनाय सर' खालामनांगोन बिथांमोनाबो सर' खालामदों आरो जों नुनो मोनदों बिथांमोननि गेजेराव जोबोद मोजां मोजां सल'मागिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि बिजिरगिरि ओंखारबोदों बेखौ नुनानै जों जोबोद मोजां मोनदों मानोना बे आंनि गावनि एक्सपिरियेन्स सेमोन अक्ट'बरनि 3 तारिखआव सानसे आं बिथांमोनजों दंमोन अदालगुरि कलेजाव बिथांमोननि मोनसे सेसन जादों कनफारेन्स जादोंमोन जे बेयाव थाफाना आं मोनथिजोबदों बिथांमोनखौ माने बै दिनखालि 145 ना मा लिरगिरि बिथांमोना दङमोन आरो बिथांमोननि गेजेराव फ्राय 18 खन्थाइगिरिफोरखौ आं लोगो मोन्दों बिथांमोननि खन्थाइखौ आं खोनानो मोन्दों जोंहा मैखोम लिरगिरि नन्देस्वर दैमारि बिथाङाबो दंमोन आंबो दङमोन तिरेन बर' बिथाङा दङमोन जों साथामबो बिथांमोनखौ माने जों नायबाय थादों जोबोद मोजां बिथांमोना आथिखालनि जाय लाइमोन थुनलाइगिरि ओंखारबोदों जोबोद गोसो मोजां बिथांमोन सेमोनफोरनिफ्राय बे खोथाया एसे ओंखारदों आं गावबो बेबायदि थासारिजों मोनसे साराबो गावनि गथ' गथायखौ बेयाव थांनो मोनदों गासै सरजाबनानै सेमोन अदालगुरि कलेजाव बेखौल'ना बर' साहित्य सभाया मोनसे मैखोम बिथिं खुंना थांदों बिथांमोना जाय मोनसे डाटाजों बे डाटाया जोबोद गिनो गोनां थांनाय बोसोरबानिफ्राय बर' बिजोङाव मेट्रिक परिखा होनायफोरा 2000 खमायबोदों आरो बेनिफ्राय जाय लास्ट आनजाद होदोंमोन 2018आव बेयाव फैयै फैयै 17,000ल' बर' बिजोङाव परिखा होदों आरो बेखौ हिसाबखौ नायोब्ला 19 आरो खमायलांबाय 2000 आरो खमायलांगोन सानसे गोमालांगोन बेबायदि बुंदों दा बेयाव अनेक गियानि गुनिफोराबो अनेक खोथा बुंदों बायदिसिना खोथा बुंदों नाथाय गासैबो खोथाफोरखौ बिनो आं सासे गावबो फोरोंगिरि बर' बिजोंनि फोरोंगिरिमोन आं दिनै हयथ' बे स्कुल मोनसे सामलायनायाव मदद खालामनो गोनां जादों दा बेयाव जोङो मोनसे खोथा नुबोदों बे मोनसे समाजखौ दैदेननाय हानजाया जाबाय मिडिल क्लासनि मानसिफोरा दैदेनो बे सारा प्रिथिबियाव बिदिनो गाहाय थाखोनि मानसिफोरा समाजखौ दैदेननो हाया गोजौ थाखोनि मानसिफोराबो समाजखौ दैदेननो समाय गैया बे पलिटिसियानो जाथों थुनलाइगिरियानो जाथों धोरोमखौ नायनायानो जाथों समाजखौ नायनायानो जाथों मिडिल क्लासनि मानसिफोरा बेखौ खालामो दा बिदिनो बर'नि बेलायाव नाथाय मा जाबाय बे गोजौ थाखो गाहाय थाखो मिडिल थाखोनि मानसिफोरा बेखौ नाजानानै बर' बिजोंखौ लाबोबाय जोंहा रंजानाय फैबाय जों गावनि गथ' गथायखौ फरायहोबाय दा दिनै बे फाउन्डेसन ओरैबायदि फैबाय नाथाय बर' बिजोङा लासै लासै गोमालांनो हमबाय मानो गोमालांखौ बिनि एन्सारा बेनो जेब्लानाखि मिडिल क्लासनि मानसिफोरखौ जोङो बेखौ फैटखौ लाबोनो हाया अब्ला बे माबा मोनसे सोरजिफोरा बे मिडियामनि खोथायानो जाथों माबा मोनसे खोथा आन्दलननि खोथाया जाथों गोमालांगोन दा जोंहा ओरैबायदि जाहैबाय बर' बिजोंनि बेलायाव मिडिल क्लासनि जाय मोनसे क्लास दंमोन जायफोरानाखि बर' बिजोंनिबो फोरोंगिरि जानो हायो असमिया मिडियामनिबो फोरोंगिरि जानो हायो अफिसाराव साख्रि मावनोबो जानो हायो बिथांमोना टटेलि बर' बिजोंनि सायाव जेबो नोजोर होआलासिनो गोजौ सिमां लाना इंलिस मिडियामाव कनभार्ट खालामजोब्बाय गथ'फोरखौ फरायहोजोब्बाय आरो बे समावनो जोंहा बेबायदि मोनसे जागोन होनना नन्देस्वर दैमारि बिथांमोन लिरगिरिया
दिनैबो बुङो आंहा साथामबो फिसा साथामबो बर' बिजोङाव फरायदोंना आंहा फिसा साथाम नाथाय आं बर' बिजोङाव फरायदों साबाखौ दा बेनिखायनो जोंखौ रावबो आसि खोन्थानानै बुंनो हाया नाथाय जों आसि खोन्थाना बुंनो हायो जायफोरा बर' साहित्य सभाखौबो सालायदों बर' हारिखौबो सामलायदों बर' हारिनि राजखान्थियावबो दङ बिथांमोना टटेलि बेखौ एभयड खालामनानै इंलिस मिडियाम मानसिया थांबाय गाहाय थाखोनि जाय लवार सेक्सन मानसिफोर दंमोन खुनु रोखोमै बिथांमोना थांना थानायनि माबा मोनसे आदार दिहुना बिथांमोना दङ बिथांमोनाबो जे मिडिल क्लासनि गोबां मिडिल क्लासनि मानसिफ्रा संख्यायाव बारा जागोन गोबां संख्यानि मानसिफोरानो जेब्लानाखि बर' बिजोंनि मानसि बेखौ खालामोबा जोंबालाय मा खालामनो बिथाङाबो नारा नाथा हाबा दाहा इंलिस मिडियामाव फरायनाय बे मोनसे जोंनि लोरबांथिनि बर' बिजोंनि हालोदा बिदि जादों आरो सेमोन जों बे खोथाखौनो बुंदोंमोन जों साफ्रोमबो बर' बिजोङाव फरायहोगोन फरायना जोङो मानसि खालामगोन बिदि सानस्रिनांगोन मिडियाम इज नट मेटार माबा मोनसे बिजोङामोन जेबो मेटार जानो हाया जों अनेक माखासे नुदों बर' बिजोङाव फरायनाय बिथांमोना गोजौ थाखोनि अफिसार जादों इउनिभारसिटियाव फोरोंदों कलेजाव फोरोंदों मा प्रब्लेम जादों बिथाङा मेटार मिडियामा मेटार जानो हाया मेटारा ओरैबायदि जादों जोंनि जाय गोबां मानसिफोरानो बर' बिजोंखौ जोगारनाय बायदि खालामनानै इंलिस मिडियामाव थांदों बे मोनसे गोदोर समयसा बे मानसिफोरा जेब्लानोखि गावनि हारिखौ थुनलाइखौ जाथिखौ समाजखौ फोथांना लाखिनो नाजायो बे जानाय नङा बेखायनो जागरन जानांगोन फिसा फिसौ साख्रि मावनायफोराबो बे दोनना बर' बिजोङाव फरायनांगोन दा आंनि एडभाइसआ बिदि आं गाव बेखौनो खालामदों बे आथिखालनि जाय बे मोनसे गोदोर मोनसे माने बार्निं मोनसे प्रब्लेम जाना दङ बे मोनसे बार्निं प्रब्लेम जाना दङ आथिखालनि लाइमोनफोरा बबे लामाजों आगान सुरदों होननानै बिनि सायाव थांनाय 10 बोसोर सिगां अल इन्डिया रेडिअ आं मोनसे माबायाव मोनदोंमोन टक मोनसे मोनदोंमोन इउथ एडभाइस बर्डआव होनानै हेलाबो आं एखे खोथा बुंदोंमोन बिनि उनाव 2011आवबो एखे खोथाखौ लानानै मोनसे आं बावबाय बेखौ डिमाकुसि साइडआव आंखौ लांदोंमोन हेला आं गोबाव जाबाय नङा सोंबाय थादों रायजोफ्रा नोंथाङा बुंबाय थानांगौ आथिखालाव आं नुबाय आं बेसे बुंखोना सोंब्ला 1 घन्टा जानो 2 मिनिटल' खम बुंगौ जाहैबाय बे अब्लाबो बे खोथाखौ बुंदोंमोन आं दिनैबो बुंगोन जों सरासनस्रा थोंजोंनो दिनै गाबोन आथिखालनि लाइमोनफोरा बिराद गाज्रि लामाजों थांबाय बिदि बुंना जों बिथांमोनखौ दुसि होयो आं बिथांमोनखौ थोंजों दुसि होआखै आंनिया थोंजों दुसि होदों बिमा बिफाफोरखौ दा बिमाफोरा 1 नम्बराव दसे बेयाव थाहैगोन बेखायनो थाहैगोन आरोबाव बे खोथा जुदि फैब्ला आरोबाव जोंहा थासारि मिडियामनि खोथा बायदि फैलांबाय माखासे गथ'फोरखौ जों दिनै नुयो जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ ओरैबायदि अनो बे अननाय जाहोनाव सासे उन्दै गथ'आ जेब्लानाखि राव रोंगोन थाबायनो रोंगोन जानो लोंनो सोलोंहांगोन बेखौ जागोन बेखौ जाया जे 2.5 बोसोरनिफ्राय 3 बोसोर बे 2.5 बोसोरनिफ्राय 3 बोसोर बैसोनि गथ'फोरनि खोथा मथे गारजेना सोलियो साइक'ल'जि बेखौ रावबो हमनो हाया जों आंबो साइक'ल'जिनिखौ एक्सपार्ट नङा खालि बिएडआव एसे कर्स दङ मिथियो आंहा फिसाजोआ गावनो साइक'ल'जिनि मास्टार डिग्रि इउनिभारसिटियाव साख्रि मावो एसे मिथियो बेखायनो इम्पेक्टआ ओरैबायदि जाहैबाय माबा मोनसे न'नि फिथाइ सामथाइखौ जाहाजि थालिरानो जा सुपारि फिथाइयानो जा न'नि थाइजौ फिथाइयानो जा बेखौ 2 बोसोर 3 बोसोर जानाय फिसानो मा न' बाबा मा आय' बेखौ जानांगौ आं बेखौ जाया होनना बुङो आं बेखौ जाया आं बायनो गोसो जागोन येस लोगो लोगो बिमा बिफाया मानिबायथ' मानिबाय बियो दुगा मानानो बुंथिंबाय आंनि फिसाया बेखौ जाया मालभग थालिरखौ जायालै बै हाथायाव बायनायखौ जाया आर्टिफिसियेल जाय मोजां नङा दा बे बुस्थुआ थाङै थाङै ओरैबायदि जाहैबाय बे क्लास 6 सहैबाय आंनो स्मार्टफन नांगौलै होबाय 9, 10 सहैबाय आंहा आख' फाख' जायो स्कुलाव थांनो आंनो मा नांगौ बाइक नांगौ बे थासारिया 3 बोसोर बैसो जानायनिफ्रायनो बै जेब्लानाखि इयथ बैसोआव 14-15 बैसोहालागै सहैबाय बे गथ'आ जायखौ बिदों बेखौ गारजेना होबाय थादों जेब्लानाखि गारजेना बेखौ सामलायनो हायाखै बुंदों आंनि गथ'आ गाज्रि जाबाय सामलायनो हालिया खाथि खालानि मानसिफोराबो रावबो बुंनो हाबाय आं बिथांमोनखौ बुंदों आं डिमाकुसियाव बुंदोंमोन बिथांमोनखौ रावबो बुङाखै नोंथाङा गावनो खालामदों नोंथाङा दाहार लानानै क्लास 9आव जेब्लानाखि क्लास 8आव जेब्लानाखि 25,000 थाखानि हेन्डसेटखौ बिबाय नोंथाङा दाहार लाना बायना होबाय मेट्रिक परिखा होनायाव आं मेट्रिकखौ पास खालामगोन बाबानो आंनो बाइक लाना होनांगोन बाबा बाइकखौ बोरै लानोलै दाहार ला नोंहाथ' साख्रि दंना नै इभेन ओरैबायदि आं खोनाबाय सासे गारजेना बुंदों नैलै आंनि फिसालाया फार्स्ट डिभिजनाव पास खालामो
बिनो बाइक नांगौना आं दाहार लाना फैदों आरो नों फिसालानि मथे सलायदों फिसालाया नों जोंथ' जोंनि आइ आफानि खोथा मथे सोलियोमोन जोंनि खोथा मथे आइ आफाया सोलियामोन बाबा नै बेखौ जा दसे फराय दसे बेराय नैबे न'नि खामानिखौ मावना हो जों मानियोमोन दिनै जों मा खालामदों बोसोरथामनिफ्रायनो बिसोरनि खोथा मानि जेब्लानाखि 14-15 बोसोराव बिसोर राफोद जाबाय मानिलिया अब्ला नों दुखु खालामनाङा आंनि खोथा मानिया नोंनो खालामदों बेखायनो आं सानो जे साफ्रोमबो गारजेना एसे एलार्ट जानांगौ हाथायाव ओरैबायदि बुस्थु मोनो जाय बुस्थुखौ जानाया गाज्रि बेखौनो जाहोबाय थायो बेखौनो बायना जाहोयो आंनि फिसा हिन्जावा आंनि फिसा हौवाया बेखौ जायालै बे ब्रान्डखौ जायो बेखौ गानो लंपेन्टआ बेखौ गानो गस्लाया बेखौ गानो बे थासारिखौ जोंनि गारजेना गानो जों नुदों मा गोजौ थाखोनि जायफोरा गोजौ थाखोनि मानसिफोरा बेफोरखौ खालामो स्पेसियेलि बङालि जायफोरा एकदम गोजौ आद्य बन्द बङालि फेमिलिफोर दङ बिथांमोना फुङाव जायखौ खालामो जायखौ जायो बेखौनो फिसाफोरनो जायो आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मा जोंनि बर' समाजाव बिमा बिफाखौ मान सनमान खालामनाय गेदेरखौ मान सनमान खालामनाय बे बिथिङा जोंनि गथ'फ्रा मालाबा बैसागुआव मालाबा मागोआव खनसे ओरैनो खुलुमलाय बायद' गोलैबाय खुलुमो बे खुलुमनांगौ खनसे बे कमन खोथा आरो गुबुन मोनसे एसे इम्परटेन्ट खोथाया जाबाय मा जों जेब्लानाखि फरायोमोन उन्दैयाव स्कुलाव थांनो समबा आइ आं फैबाय होनना बुङोमोन आफा दङ आफाखौ बुङोमोन दा न'आव आइबो गैया आफाबो गैया बिनानाव दं बेखौ बुंबाय उन्दै समनिफ्राय जोंनि गारजेन आरो फिसा जों लानो हायाखै जोंहा खालि माबा रेस्टआव जोङो रेस्ट मिन्स माबायदि आंनि खाथिनि गारजेना फिसाफोरा ओरै जाहोदों आं बिनि बांसिन जाहोनो हानांगोन आंनि खाथिनि गारजेना गामियाव ओरैबायदि गानदों आं बिनि बांसिन गाननो हागोन बेखौ बे रेस्टआव गारजेना थांनायावनो बिनि गथ'आ हौवासा हिन्जावसाया जे गावनो बे खामानि होना बिमा बिफाखौ सलायदों बेखौ बावलांबाय जायनि जाहोनाव गारजेना दिनै खाबु खालामनो हायाखै दा बेखायनो थोंजों बेखौ दिनै जों इयुथ बे माबाया कालसारा इयुथनि कालसारा आनरेस्ट जाबाय माने बिसिंखल जाबाय बिदि मा जायो बिथांखौ जों खालामनो हायाखै दा बेखौ खालामनो हानांगोन गारजेना साफ्रोमबो बेनि थाखाय मा बेब'स्था लानांगोन जों गारजेन बेब'स्थाया गारजेना बेखौनो लानांगोन गावबा गाव गथ' गाव सामलायनांगोन सोर सामलायनो गावनि गथ'खौ गाव सामलायनांगोन नों बहा थांदों मा खालामदों सोरजों लोगो जादों बोरै फरायदों बे खबर लानांगोन जोंना खबर लाया इंराजि मिडियामाव फरायदों टिउसनाव थांदों नांगौनो बेखौ मोनाबा जायानो बायना होदों बेखौ जों एसे कन्ट्रल खालामनो हालायनाङा जेब्लानोसि जों कन्ट्रल खालामनो हाया गावनि न'खरनि गेजेराव न'नि न'खर जानानै नोंनि गथ' गथायखौ जेब्लानोखि नों गाव कन्ट्रल खालामनो हाया बेखौथ' गुबुना कन्ट्रल खालामना होनो हाया न'खरसे मानसिया जुदि बे कन्ट्रलाव मोजां जाबा नोंनि खाथि न'खरसे मोजां जाबाय बेबायदि गामिया मोजां जाबाय बे गामिया मोजां जाबाय बे गामिया मोजां जाबाय बे थासारिखौ जों लाबोनो हानांगोन आरो जायफ्रा बिमा बिफानि बादगा जानानै दिनै माने खोब बिस्वखौ मावबाय बिथांमोना एसे नायनांगौ बिथाङाबो साननांगौ नांगौ जे आंहाबो आइ आफा दङ समाज दङ गोदोखौ मारै मान खालामनाय गावनि डिउटिखौ फालिनाय बिथांमोना जि बादगा जालांबाय बिथाङाबो एसेबो साननांगौ नाथाय बिथांमोनखौ सोर बुंनो बिथांमोनखौ बुंनो हानाय बिथांमोना रावजोंबो ससियेल स्टेटासावनो ससियेलनि टाचआवनो फैया दा बेफोरखौ मावनोबा सम जेरैबायदि जोंनि बायदिसिना गौथुमफोरा संगठनफोरा खालामा आं नुनो मोनदों सम आबसुआव बेबायदि ओंखारो जोंहा आफादगिरि प्रमद बर'आ बिनि सोमोन्दै बहुतबार सम आं बुंनाय खोनानाय इउटुबाव नुदों गावबो थाफैनो मोनदों आरो बेखौ माबोरै मोजां लामायाव फैगोन बेफोरनि खोथा बिथांमोना बुङो दा बेबायदि जुदि जोंनि समाज दैदेनगिरि बिथांमोना बे धोरोम आफादानो जाथों थुनलाइ आफादानो जाथों फरायसा गौथुमानो जाथों हिन्जावफोरानो जाथों लिरगिरियानो जाथों दा बे थासारियाव लाबोयोबा लिरगिरिया लिरनायजों बुंगिरिया बुंनायजों जायफोरा समाजनि दैदेनगिरिफोर जादों गौथुमनि दैदेनगिरिफोरा बिदि खालामब्ला हामगोन नङाबा गुबुन लामा गैलिया जोंनि समाजखौ जोंनो थिग खालामना लानांगोन जों बयबो साफ्रोमबो ओंखारबोनांगोन हेलासो जागोन